हेलो गाइस, गिबियाव नोंथांमोनखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमहरनाय आरो जासिहरनाय थालायबाय। ओमफ्राय नै लोगोफोर बेरे फुंजानि 5थाल' जादों आरोना। ओरैबायदि ओंखाम उखैबाय, नै फिसाजोआ ओंखाम उखैनाय आंना माने नेगासिनो दं आरोना। ओमफ्राय आं नै ओंखामखौ एवना जानोसै होननानै आंहाबो मैयायो सारिथायावनो जानायमोन आरो साननि। ओमफ्राय दा हरावबो जादियासै। ओमफ्राय नै दा जि ओंखाम उखैना थानो हाला, बिमा फिसा सिखारनानै एवनानै जानो लाबाय जोङो। ओमफ्राय दा इसोरो रावबो सिखारथ'वाखै, बिमा फिसा सिखारनानै जोंहा ओंखामनि रेडि खालामगासिनो दं आरो। ओरैबायदि उखैदों माने थानोनो हाखायाखै आरो ना ओंखाम उखैनानै। ओमफ्राय दा नै ओंखामा मैयानिनो दंबावोसो आरो। एफा बिदि उखैथारो आरो जोंना, एकदमबारे उखैबाय थानो हालाय लायो, ओरैबायदि उखैबाय। ओमफ्राय नै गोमो जालायनाय थाव एसे होनानै एवबाय, नै एवगासिनो आरो माला मोनजागोन सानगासिनो, उदैया मानिथारला। ओमफ्राय बिदिनो एवलांबाय थानोसै आरोना लोगोफोर। ओरैबायदि मोखां गन्थंबो सुखायाखै। ओमफ्राय दा एवखांनासो मोखां गन्थं सुनानै जानोसै आरो। ओमफ्राय दा हाथारला आरो, फिसाजोआबो होख्रावगासिनो दाबो जाया नामा होननानै नेनानै। ओमफ्राय दा आङो एवगासिनो आरो, जायाबो जायानो। ओंखाम बुरजा नालाय थाबनो जायाहाय, एसे एनै एवबासो एसे थाब जायो आरो। ओमफ्राय दा एवबाय थानोसै आं। दा नै ओंखामाबो एवखांबाय, जोङो जाथ'वाखैनो। ओमफ्राय सानाबो हनै ओंखारबोबाय आरो, गोजा जारौरौनो एकदमबारे दासो ओंखारजेनदों आरो, जारां सान। फाइनालि मोनजामारबाय नै लोगोफोर ओंखामखौ। ओमफ्राय लाबाय नै गथ' सानैया नै मोनजानायखाय सिरि जाबाय। नै थेफुलियाबो एकदमबारे जोंजों लोगो नांना ओंखाम जाफैफाबाय आरो। ओमफ्राय नै दा जानोसै, हाथारला, माला मोनजागोन सानलायलांबाय आं। ओमफ्रायो सामसआबो खोस्लि डिजाइनसो आरो। खोमसि बाजियावनो ओंखाम एवनाय जानानै, ओमफ्राय दा नै ओंख्रि संलायबाय आरोना। लाइ लाफा रुनानै मैद्रु जानोसै, ओमफ्राय बानलु बाथोन खालामसै। जाखांना फैलायबाय नालाय, नै दा फेनलु फेनला माल बुस्थु गारिसे लाना थांनानै जोंहा पिकनिक जानो थांलायबाय आरोना। एडभान्स जानुवारिनि जाग्रोखाबाय आरो जोंहा 25 डिसेम्बराव। नै जे पार्टि जागासिनो दं इसोरो। नै बियो फिसानि पार्टि जानो फैद', हाजोआव पार्टि जानो फैदो नै। नै दुगैनो फैदो गथ' फिसाफ्रा। बेदरा हांबाय नै लोगोफोर, बयलार आरो सेरसे लाबोखादोंमोन, होबाय। हांनाया ओरैबायदि टेस्टि जागोन नुखाबाय माने। ओमफ्राय नै दा रेडि खालामगासिनो आरो इखिजा संग्रा खावग्राफोरा। आं आरो थामफ्लिफ्लि जिरायनानै नायगासिनो आरो इसोरनि संनाय खावनायखौ माबायदि स्टाइलनि। ओमफ्राय नै दा रेडि खालामगासिनो, गथ' गथाय नालाय भिथोरावबो हाबहैयाखिसै जोङो, माने मोखाङावनो थाबाय आरोना, बांद्राय भिथोरावबो थांजाया गथ' गथाय लानानै होननानै। ओमफ्राय जोङो मेन लामा फैग्रा लामायावनो
जाबाय आरोना इसोरनि फैग्रा लामायावनो माने इसानो बारस'बोयोनो हाजोनिफ्राय होमबाबो इयावनो जाबाय जोङो गथ' गथाय लाना बिथोराव थांला होननानै नै ओमफ्राय आंहा थामथिफ्लि गथ'फोरखौ बेंनानै दंगासिनो आरो आंखौ गथ'फोर नायनायनि दायित्वआवसो दोनखादो नालाय फारसेखिजा ओमफ्राय नै सालाक बानायदो सालाक ना मा होनो जोंनिखिजा साटनि होनो आरो इसोरो सालाक होनो ओमफ्राय नै हाग्राया एकदमबारे बिटखौ हागासिनो मुला पियास बानलु बिराद गोथाव जागोन सानखाबाय बयलार हांनाया नै रेडि जाबाय फाइनालि गथ' गथाय फेनलु फेनला नालाय नै इसिबांल' मोनजाबाय आरोना बुरजाबो मोनजायाखिसै ओमफ्राय दा उनाव मोनजागोन ना मोनजालाथाय ओमफ्राय नै गथ'फोरा लारि लारि गथ'फोरासो बांसिन आरो जोंना पार्टिया मोनजोब्बाय फाइनालि नै जाबायबो जोंहा नै आंना बोराया जि गोथावनो जाबाय माने बिराद गोथावथारनो एकदमबारे बरिया टेस्टि होनबाय नै गथ' गथायफोराबो जाजोब्बाय फेनलु फेनला ओइनो बेहाबो ओमफ्राय होजायाखै नै गारना थांजाबाय लोगोफोरजों आंहा बोरैबा मोनजाग्रोबाय आरो नैखियाबो साथाम जागासिनो ओमफ्राय जोंखिया जाबाय आरो फेनलु फेनलाजों जाखांनानै नै बाला स्राय स्राय बै दैखौ गारबोबाय आरो जोङो ओमफ्राय गारबोनानै गथ'फोरखौ नैखिजा ओइयाव बासटिलि नुहुरदोंना ओइनो लोगोफोर बासटिलि नुहुरदों ओइयाव गुफुरनो ओमफ्राय इखिजा हाजो सिङाव बेरायनो लाना थांबाय आरो ओमफ्राय जोंबो ससे ओरैनो एकदमबारे देहाफोरखौ एसे मोजां मोननायनि बेरायफैबाय आरो नै लोगोफोर थांनाय बोसोरावबो बिदिनो फैनो मोनदोंमोन ओमफ्राय देग्लायबो बिदिनो फैनो मोनलायबाय आरो फाइनालि ओरैबायदि लाखि माने बोसोराव बोसोर बेफोरबायदि मा होनो बेरायदावबा बेरायनो मोनबाय थायो नामा लोगोफोर ओमफ्राय नै दिनैबो एडभान्स मोनजाबाय आरोना